खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो फैगौ 10 फेब्रुवारियाव BTC गोरोबथा सानखौ फालिनाय जागोन कक्राझाराव मोनद' बियाबखौ लानानै जथुम्मा खुंनाय जागोन जेराव 40,000निफ्राय लानानै 45,000 सुबुंफोर थुबुर जागोन थांनाय BTC बिसायख'थियाव होनाय माखासे रादायफोरखौ लानानै बेयाव हाबाफारिफोर लानाय जादों जेरै हानि पाट्टा राननानै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो बागुरुम्बा दोहौआव बाहागो लानाय मोसाखावरि बिथांमोनजों लोगोसे दामग्रा देग्रा मेथाइ रोजाबग्रा बिथांमोननो BTC सोरखारनिफ्राय 10,000 राङै राननानै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों जायनाखि मेट्रिक आनजादा जानो थांगासिनो दङ बेनिखायनो मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजाद होनो गोनां फरायसाफोरखौ बेयाव हांख्राय हरनाय जायाखै अब्लाबो बिथांमोनहा बे 10,000 रांखौ मोननो हागोन होननानै फोरमायथिदों BPF दोलोनिफ्राय कक्राझारनि अनगायैबो मोनफ्रोमबो साब डिभिजनावनो मास गेदारिं जानानै BTC गोरोबथा सानखौ फालिनाय जागोन होननानै फोरमायथिदों फैगौ 10 फेब्रुवारियाव कक्राझाराव BTC गोरोबथा सान फालिनायाव BTC सेक्रेटारियेटआव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव गिबियावनो बिबारजों मान बावनाय हाबाफारि लादों बेनि उनाव दतमायाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबारजों मान बावगोन आरो सिमेट्रियाव मुंख्लंफोरनो बिबारजों मान बावगोन होननानै फोरमायथियो बे सानखालि बायदिसिना कालचारेल प्रग्रामबो थागोन जेराव दोलो बासियालासे गासैबो राजखान्थि दोलोनि सुबुंफोरखौ हांख्राय हरनाय जादों होननानै फोरमायथियो आरो बिथांमोना फैनानै बेयाव जाहाथे बाहागो लाफैयो बेनि थाखायबो खावलायहरो BPF राजखान्थि दोलोनिफ्राय भारतनि हान्जाया आन्डार 19 क्रिकेट वर्ल्ड कप 2022नि फाइनालाव देरहानो हाबाय आरो 6थि खेबनि थाखाय देरहानानै रेकर्ड लाखिनो हाबाय आन्डार 19 वर्ल्ड कप 2022नि फाइनालाव इंलेन्डखौ फेजेननानै भारतनि हान्जाया गेदेर देरहासारनायखौ मोननो हादों 100 राननि फारागथिजों भारतनि हान्जाया देरहासारनायखौ मोननो हादों जाय मोनसे जारिमिन सोरजिदों आरो आन्डार 19 वर्ल्ड कप फाइनालाव बयनिख्रुइबो बांसिन फारागथिजों देरहानो हानानै बुहुमनाङैनो रेकर्डखौ सोरजिनो हादों जेराव भारतनि हान्जाया 411 रान बानायनो हादों आरो इंलेन्डनिया 311 रान बानायनो हादों फारागा 100 भारतनि गोख्रों गेलेगिरि 14 बोसोर बैसोनि वैभव सूर्यवंशी बिथाङा गाव हारसिङैनो 175 रान बानायनानै भारतखौ 411 रान बानायनायाव गोबां मदद होदों आन्डार 19 वर्ल्ड कप क्रिकेट गेलेनायाव हारसिङैनो 175 रान बानायनो हानायाबो मोनसे रेकर्ड सोरजिदों बुहुमनाङैनो फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव साबसिन रिजाल्ट खालामगोन जोंनि भटआ खम जाबोआखै बांबोदोंसो बे खोथाखौ बुंथियो UPPLनि दैदेनगिरि प्रमद बर'आ फोरमायथिनो गोनांदि UPPL राजखान्थि दोलोआ थांनाय 30 आरो 31 जानुवारियाव दोलोखौ दैदेनलांनो थाखाय गोदानै बिबान दाफुंनाय हाबाफारि लादोंमोन बेनिनो समायखिराखौ मैयानि सानाव लादों जेराव प्रमद बर' बिथांनिफ्राय लानानै खाम्फा बरगयारी उरखावगोरा ब्रह्म राकेश ब्रह्म राजु नार्जारी बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लादों हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि BTCनि अनगायै BTCनि बायजोआवबो UPPL राजखान्थि दोलोआ बिजाथि फसंगोन BTCनि गासै 15 बियाब उदालगुरियाव 4 कक्राझाराव 5 बाक्सा तामुलपुर आरो चिरां बेफोराव 2 बियाब दङ बेफोर गासै 15 बियाबाव UPPL राजखान्थि दोलोआ बिजाथिखौ फसंगोन BTCनि अनगायैबो BTCनि बायजोआवबो बिजाथि फसंगोन होननानै फोरमायथियो थांनाय BTC बिसायख'थियाव 6% भटआवनो खिलिमिलिया जादों बा खिलिमिलिखौ खालामदों होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा UPPL राजखान्थि दोलोनि भटआ बांबोदोंसो बे खेबावबो बांगोन होननानै फोरमायथियो मानोना थांनाय 2020 मायथाइयाव भट राननायनि मादाव बा भट शेयारिंनि मादाव UPPL राजखान्थि दोलोआ 25% मोननो हादोंमोन 2021 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव UPPL राजखान्थि दोलोनि भटआ 29% जादों 2024 मायथाइनि पार्लियामेन्ट इलेक्शनाव भट राननायनि मादाव UPPL राजखान्थि दोलोआ 30% मोननो हादों आरो 2025 अदेबानि थांनाय BTC बिसायख'थियाव भट राननायनि मादाव UPPL राजखान्थि दोलोआ 31% मोननो हादों बेनिखायनो देग्लाय आरोबाव बांबावगोनखौ आसा खालामो होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा थांनाय BTC बिसायख'थियाव UPPL राजखान्थि दोलोआ मानो जेननाय आरो BPF राजखान्थि दोलोआ मानो देरहानाय बेनि सोमोन्दैबो राकेश ब्रह्म बिथाङा ओरैबायदि फोरमायथियो दि BTCआव गासै 4,71,000 मुस्लिम सुबुंफोर दङ बे 4,71,000नि मादाव 4 लाख मुस्लिमफोरानो हाग्रामा महिलारिनो भटखौ होदोंमोन आरो BTCआव आदिबासि आरो सावथालफोरा गासै 2,50,000 दङ बेनि मादाव 2 लाख आदिबासि आरो सावथालफोरानो हाग्रामा महिलारिनो भटखौ होदोंमोन गासै 6 लाख भटखौनो हाग्रामा महिलारिनो होदोंमोन
जेराव इउपिपिएल राजखान्थि दोलोआ गासै 6,15,000 भटखौ मोननो हादोंमोन नाथाय बे खेबाव फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआ 9 लाखनिबो बांसिन भट मोनगोनखौ आसा खालामो होननानै फोरमायथियो। बिटिसिआव थानाय 15 बिधानसभा बियाबनि मादाव 12 बिधानसभा बियाबखौनो माबोरैहाय लाखिनो हायो बेनि थाखाय सावरायनाया जागासिनो दं होननानै फोरमायथियो। बेखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रिनिफ्राय लानानै कंग्रेस दोलोजों आरो गुबुन गुबुन फिसा फिसा राजखान्थि दोलोफोरजोंबो सावरायनाया जागासिनो दं होननानै फोरमायथियो राकेश ब्रह्मआ। 10 फेब्रुवारिनिफ्राय लानानै 27 फेब्रुवारिसिम मेट्रिक आनजाद जागोन आरो 11 फेब्रुवारिनिफ्राय लानानै 16 मार्चसिम हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादा जागोन। बेखौ नोजोर होनानै चिरां जिल्ला डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ मोनसे अर्डार फोसावदों। बबे बबे स्कुल आरो कलेजाव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि आनजादा जागोन बा बबेयाव आनजाद मिरु दं बैफोराव BNSSनि सेक्सन 163नि सिङाव अर्डारखौ फोसावदों। जेरै 100 मिटार रेडियासनि सिङाव आनजाद होग्रा फरायसाफोरनि अनगायै गुबुना थुबुर जानो मोननाय नङा। आनजाद मिरुनि सिङाव मबाइल फन, जायखिजाया इलेक्ट्रनिक मुवा बेसादफोर जेरै स्मार्ट वाच, ब्लुटुथ डिभाइस, इयारफन, माइक्र'फन, जायखिजाया मुवा बेसाद लांनो मोननाय नङा। बेनि अनगायैबो केलकुलेटर, पेन ड्राइभ, पेपाराव प्रिन्ट खालामनाय बा आखाइजों लिरनाय जेबो लांनो मोननाय नङा। बेनि थाखाय गोख्रों अर्डार फोसावदों चिरां जिल्ला डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनिफ्राय। दुलाराय बर' फरायसा आफादा उदालगुरि जिल्लानि टंलायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि 58थि थान्दै जखन्थाइ लादों। टंला कलेजनि गेलेग्रा फोथाराव 58थि थान्दै जखन्थाइखौ लादों, जेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरजों लोगोसे मन्त्रि रनत पेगुआ बेयाव बाहागो लादों आरो बिटिसिनि बारग' CEM प्रमद बर' बिथाङाबो बेयाव बाहागो लादों। बे हाबाफारियाव फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय गुबुन गुबुन हाबाफारिफोर लादों। फरायसाफोरखौ लानानै सावरायनाय हाबाफारि लादों आरो थाखो 9 आरो 10नि फरायसाफोरनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खुंनाय सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च एग्जामिनेशनाव टप 10 जायगा आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो मन्त्रि रनत पेगु बिथांनि आखाइनि गेजेरजों फेलिसिटेट खालामनाय जादों। बेनि अनगायैबो फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय गोबां हाबाफारिफोर लानाय जादों। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी आरो अमित शाह बिथाङा बिटिआर गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ जेरैबायदि खोथा होदोंमोन बेबायदि जाहाथे थाबैनो मावफुंनानै होयो बेनि थाखायबो खावलायो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। लोगोसे बिथांमोना फोरमायथियो बिटिआर गोरोबथाया 6 बोसोर आगान होबाय। मिरुनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा दतमायाव फैनानै 2 बोसोरनि गेजेरावनो बिटिआर गोरोबथानि दफाखौ 100% मावफुंनानै होगोन होननानै रादाय होदोंमोन, जाहाथे 2027 मायथाइनि सिगांनो बिटिआर गोरोबथानि मोनफ्रोमबो दफा सिमा बारायनाय, बियाब दाफामनाय बायदिफोरखौ जाहाथे मावफुंनानै होयो बेनि थाखायबो खावलायो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। गुवाहाटीनि सिलसाखौ होस्रांनाय जानाया 3 बोसोर बारलांबाय। हानि सोलायै हा होनाय जागोन होननानै रादाय होदोंमोन आसाम सोरखारा, नाथाय दिनैसिमबो हानि सोलायै हाखौ होआखै सोरखारा होननानै फोरमायथियो। बै समाव आसाम पुलिसा बुद्रु बोखांनानै गुबुन जायगायाव दोनहैदोंमोन, आइजोफोरखौ बुग्लुं सुग्लुं खालामदोंमोन, गोबां हाराहास्ति खालामनानै गुबुन जायगायाव दोनहैदोंमोन आरो हानि सोलायै हा होनाय जागोन होननानै आसाम सोरखारा रादायखौ होदोंमोन, नाथाय दिनैसिमबो हानि सोलायै हाखौ होआखै होननानै फोरमायथियो। अशोक सिंघाल, जयन्त मल्ला बरुवा बिथांमोननि हायाबो बेयावनो दङ। बिथांमोनखौ होखारालासे रायजो राजाफोरखौल' मानो होख्रांदों बेखौ लानानैबो सोंथि खालामो आरो दिनैसिमबो होस्रांजानाय रायजो राजाफ्रा सोरखारनि हेंथा गोख्रोङै खुद्रिनायखौ दिन्थिफुङो। होस्रांजानाय रायजो राजाफ्रा थुम्बु खुंनानै फिन बेयाव सोरखारनि हेंथा गोख्रोङै खुद्रिहोदों। जेब्लासिम रायजो राजाफोरनो हानि मोन्थायखौ होआ अब्लासिम बिनिफ्राय थाङो होननानै गोख्रोङै खुद्रिदों बिथांमोना, जेराव आसाम पुलिसनिफ्राय थांनानै बिथांमोनखौ बुद्रु खालामहैनायखौबो नुनो मोननाय जादों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।